आला बे खानिखौ मेलेम गैयै साननानै बिराद गोरोन्थि मावबाय आं। थै मानसिफोर बुंनायानो थार जाबाय। मानसिफोरा बुंनाय बायदिनो जाथारदों। माब्लाबाबो सेरनि खाथिनि मानसिखौ गावनिख्रुइ लोरबां दा सान। आंबो बे गोरोन्थिखौनो मावदों। साला आं बे खानिखौ लोरबां साननानै मेलेम गैयै साननानै जेबो सानाखैमोन बेबायदि मावगोन होननानै साल्लानिया मायबा नोमफा खर' मायबा सोरखौबासो हायर लाबोबाय बियो भारायाव। मा नोमफानि बेलाय मा नोमफानि माबा बे रादायनियाव बेखौलाय बे सिख्लाखौलाय माबा हरनो नायदो माने एंगार हरनो नागिरदो बे बाला दैमा जाग्रा जाथ सालि। आंबो साला बिराद गिदिर गोरोन्थि मावदों। बे खानिखौ गेजेर गेजेर खबर लाफ्लानांगौमोन होनब्लाना बे प्लेनिंआ दा दिनै जानाय नङामोन ना। आं खालायनाङा होननानै माबा मोनसे खालामनानै माबा मोनसे बुंनानै स्टप खालायनानै दोनगौमोन। साला आंबो साला बियाब गावखौनो रागा जोङो आंबो गेजेर गेजेर नोमफानि हाला जोदलाबायनोसो लुगैबाय आं। हो दा मा खालायनो हाला सान मायबा नङाब्ला बे सिख्लाया रादायनायाव सहैबा सेसखा नोङो। रादायखौ लायनोसो थिनहरबावदों आरो बे सिख्लाखौ जेरैबायदि नुदों आङो बिराद सालु बायदि मोनखादों आङो। लाबोना सारथारगोन बियो रादायखौ आं जुदि दानो मायबा मोनसे खालाया लायखागोन बियो। मानसियानो माबा जुखनि टाइपसो नुखादों आं। खांखिनि बायदिसो नुखादों आं मानसिखौ। जामफाफाव खानाय लाना बे जुखनि मुङाबा मा? र' सिगाङावनो बे सिख्लाखौ नेग्रोनि आङो। माबारै ओंखारथों र' बिखौ फिसा खालायगोन आङो। अबाव थायो अबाव मा र' नों जुखनिया र' ओंखारगोन र' नोङो। नोंखौ थांनो होखाया आङो। हालानि लामा गेजेराव फैनाय आंनि थाबायनाय लामायाव रावबो आंनि गेजेराव फैनो हाखाया। आं थाबायनाय लामा गेजेराव रावबो फैनो हाखाया। सनस्रांजोबगोन आङो सनस्रांगोन। सिनायाखै सालि जुखनि हालाखौ सिनायाखै नोङो? ओंखारल' नोङो ओंखार। फैबाय बिराद मोजां खामानि मोनखादों माथो आङो। बे थियेटार खालायबा एसेबां फैसा मोनानो। मास मोनसेयाव आंनो 1 लाख होगोन होननानै बुंदों बे मेडामा। आरो हौवाखौ लाबोनानै होफैनो हाब्ला 3 लाख होगोन होननानै बुंदों बियो। वाव सो इन्टारेस्टिं न सेलि। बे खामानिया साक्सेस जाब्ला फैसा 4 लाखखौ मोनबोला आं मुम्बाइआव थांगोन अडिशन होनो हिर'इननि थाखाय मडेलाव। आरो मडेलिंबो खालायहैनांगोन। मा बखिबाय दं बे जुखनिया जेबोखौनो खोनायाखै आं। थांनोबो रोंला माथो मानसियाबो जुखनि थखन बायदि। मा गसं थाखो बेयावलाय? हिर'इन एक्ट्रेस जागोन आं बलिउड मुभिनि। वाव आंनो जास्ट फैसाखौ मोनब्लानो जासिगौ। सेलि नोंखौ हिर'इन जानायनिफ्राय रावबो लाखिनो हाला। बे 4 लाखखौ मोनबानो सिदा मुम्बाइ। र' एसे थांग्रोथों अबावबा नुजागोनसो। मास्क गानि र' मास्कखौ गानबा सिनायनाय नङा बे। र' सालि मास्कआलाय अबाव थांखोलै? बे पकेटआवनो सोना बायदि मोनदोंमोन माथो। थै बाल मास्कखौबो गारबोफ्लांबाय खोमा आं अबावबा। बादो मास्क थांगौलाय लांगोन दा बे जुखनिया। बे खेबाव आंना प्लेनिंआ साक्सेस जाखागोन। साक्सेस जागोन बायदि मोनखाबाय आं। बै समाव थांनोसो लुगैबाय आं मा जागोनबा। गोबां समनि उनाव आं दिनैसो मा एसे हेपि जानो हादों। आं जेरैबायदि सिख्ला नागिरदोंमोन बेबायदि सिख्लानो मोनदों आं। बर'बो आरो स्मार्टबो। आं जेरैबायदि सानदों बेबायदिनो बियो बेसेबा सालुखा। जायखिजाया दा सेलिया आंनि गोसोनि साननायफोरखौ मावफुंबानो जासिगौ। रादायमोननि न'आव थांनानै बियो रादायमोननि गेजेराव साया बायदि जानानै थाबानो जासिगौ। हे इसोर मोजाङै आंनि प्लेनिंखौ साक्सेस खालायहो। इसोर बे खेबाव आरो जेबो हेंथा लाबोनांला नोङो। मोजाङै बे रादायमोननि न'आव सहैबानो जाबाय। नेक्स्ट उइकआव थांगोन होननानै बुंदों बियो। बे साननैसो खामानि दंनो थियेटाराव मावोना बियो। नेक्स्ट उइकआव थांगोन होननानै बुंदों बियो। मा जाखोथाय आं आफाखौ मोनसे मबाइल जगार खालायनो होनाया खालायनो हादोंना हायाखैथाय? आफायाबो मोनसेबो खामानि समाव मावनो हाया। टेनसनसो जादों र' बियो मबाइलखौ होफैनो हागोन ना हाया। जों आंखौ पार्टनारफोरा सोंगासिनो मबाइला माला मोनफैगोन होननानै। माला ओंखारनो मोनगोन आं बे कालिखत्रि जेलखानानिफ्राय। हाला आङो हारा गोजा जाजोब्बाय। गोथाव बुस्थु जेबो मोनजाला।
अमा बेदरखौनो मोनजाला साला खिजानायनि र' बे जेलखौ सेफायना खारनोल' हो थांग्रो अमा बेदर 2 किल' जाखागोन आं सालानि बे जेल सेफायना खारनायानोथ' माला खारनो मोनबावगोन दानसेमानि दंबावो एक मिनिटबो थानो हाला आं बे जेलाव मिनिट सेकेन्ड थानो थाखाय आंहा बेसेबा प्रब्लेम मोनदों आं समखौनो थाङा मोनगासिनो आङो माब्ला खारग'गोन माब्ला आमेरिकायाव थांनो मोनमारगोन आङो खर'रपति जानानै हालासो आं सानख'नायानो आबै बोरमाखौ दोनैनो लांसै आङो ए दोनैनो लांसै औ आबै लांसै बेनिफ्राय आबै बोरमाया बेमारसो माथो जायाखैहाय आबै अबावथ' बेमार जानो फैसा गैयिनि थाखायसो नोंबाजैया फानबाय औ थारमाने माबाना आबै आंबो जेनेबा बोरमाखौ आंसो फिदोंना आबै जोंहाबो गैजारोङि मानसि नालाय नङा होनबा जेनेबा लांनानै थैयोबा माबोरैबा जायोना बेमार जाबाथ' आरो बोरमाफोरा थैखायोना खिस्रानानै बेनिखायनो गिसोयो आं आबै बेनिखायनोसो सोंबाय आं आबै अ दे नों टेनसन लानाङा दे बोरमाया बिराद मोजांखा मोजां जातनिखा फिसाखौबो मानै माथाम होखायो थांनाय बारावबो माथामानि होदोंमोन मिथिबाय नोंसा मोजां जोलैखौसो मोनलांदों दा मोनलांसिगोन औ आबै बिदिबाथ' मोजाङानो फै जिराय फै सासेयाबो गैयाना दखानावसो थाङो फै साहा लोंलांनो हागोन फै नाङा आबै जिरायला साहाबो लोङा आं साहा लोंखाया ए दानि जुगनि सिख्लाफोरा साहा लोङा नामा नङा आबै आंना गेस्टिक जायो साहा लोंबा ए बेबायदिसो औ बेनिफ्राय आबै बोरमायाथ' बेयाव गैयालै दा दुब्लियावसो दङ नों सिनायगोन जोंहानि बोरमाखौ दाथ' नों लांनो हानाय नङा बेलासिसो दा आं समबो गैया ओंखाम संनो नागिरदों नोङो बेलासिसो लांफैनांगोन आबै ए बेलासिसो औ आबै आं ओंखाम संनांगोन ना दा सासेयाबो स्कुलनिफ्राय सफैसिगोन नोङो दाहाय बेलासियाव फै आं हमनानै दोनफैगोन दे दा एखे थांनो सम गैथारा आंहा दुब्लियाव गोजानावसो हैदों नालाय दे होमबालाय आं दाहायनो फैसिगोन खानानै दोन दे आबै दे जागोन दे खाना दोनगोन बेनिफ्राय आबैलाय नोंनालाय खानायालाय मा थब्रे गुसुं जाजोबखौ एफा मोजांमोन खानाया मानोथ' हास'जोबखौ आबै खानाय गोलाव लानो बाबायहाय आङो गसोयो बेनिफ्राय खानाय गोलाव लाबोला सिम्पुखौबो बांसिन नांगौ बेनिखायनो थब्रे खालायना लाबाय आं आबै बेबायदि जाबाय खोथाया दे होमब्ला आबै आं थांथ'नोसै दे खानानै दोन दे बोरमाखौ बावगारनाङा दे जागोन दे आं खाना दोनगोन दाहाय लांफैबानो जाबाय औ दे बे जुखनि खानाय जाम्फावालाय माब्लाथो न'खौ मोनगोनलै दाबो माथो सहैयानो बियो न'खौनो मोनला नामा दाबो बियो खिजानाय नायनो सैमा जाग्रा साला जुखनि मुइ साला आंहासो फैसा 100 दंमोन थांगारजोब्बाय भारायावनो जोबजोब्बाय साला 100 थानाय फैसायाबो अबे सोरगोआवथ' थायोलै 100 मानि भारा थांबाय दाबो न'खौनो मोननो रोंला आरो गारिसो गाखोबावनो नागिरदों नामा बे फैसायानो गैला आंना माबायदि फिसा खालायबावगोन आंलाय अ लामासो बारनो नागिरदों खोमा र' न'खौ मोनसिगोन खोमा हे मोनसिगोन र' न'खौ नुसिगोन होनब्ला बे जुखनि जाम्फावा बेयाव थायो एड्रेस मोनबाय न' नुबाय आरो मा नांबावगौ दाहाय हराव फैगासिनो आङो जुखनि नोंनि खैफोदा नोंखौ नेगासिनो जाम्फाव जुखनि आंनि मुङा हाला औ आङो फाला हाउस नाम्बारा बेसेमोन लायो अ 65 गोसोआव लाखि हाला हाउस नाम्बार 65 आंनि लामायाव फैबोला सनस्रांखायो आं नै बिहामजो बोरमानि फैसाया बावनानैसो दंमोन आं होनो दा आरो आङो माथा गरम मानसि अबावबा दोनफ्लांनानै नागिरबाबो मोननाय नङा लाखा हर आंबोसो बावना दंमोन मालायबा गथ'आ फैसाखौ मैयानो होलांखादों बिस्रा मालाय बायदि नंखाया दे मालाय होखायो 4000 ग्रोबखा बोरमाखौसो फाननो गोसो गैथारामोन आं जोलैया बिराद मोजां मोननाय आयै औ मोजांथ'र' बेबायदि जोलै मोनबावनाय नंला आं बुंदों नानिखौ जोलै लाखि फानजोबनाङा नोंसा होननानै उनावबो नांगौ जाबा जोंहा मालाबा बायलायगोन होननानै औ दालाय बेसेथ' नांबावगौ फैसायालाय जाजोब्बायना जाजोबाखै जागोन बायदि मोनदों र' दखानावबो एसे सुनायफोरा फैगासिनो दख'ना ब्लाउस हाबानि सिजन सोलिगासिनो ना दख'ना गांब्रै मानि सुनो दङ आरो ब्लाउसबो दङ गांब्रै गाहाम फालिबो सुनो दङ बे सप्तासेनि सिगांनो फैसाफोरखौ मोनबा जागोन र' 4000सो दखाननिफ्रायबो मोनगोन ए सोरबा अर्डार होदों सासे मानसियानो होजोबदों औ हाबा गिदिरथार जागोन खोमा सासे मानसियानो होदों
एबारनिफ्राय डाक्टरा लिंहरलाबा हामसिगौमोन बिराद फैसा थांखायो बिनि चेकआपआव थांबाय थानायावनो एबार खेबसे थांखानायावनो हामखानायबा हामगौमोन अबावथ' हामनो बेबायदि जानोब्लाथ' मोजाङानो जागौमोन